साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे जिसुनि मुङै बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बरदिना फैथारनोसै एबा फैथारबाय, जोङो डिसेम्बर दानाव दङ। नाथाय बेखिनियावनो गोबां सुबुंफोरहा माखासे सोंलुफोर दङ। माखासे सोंलुफोरखौ गोबाङा खालामो जे बाइबेलाव 25 डिसेम्बर 25 होननानै लिरनानै दोननाय आरो डिसेम्बरनि बाथ्रा गैया। अब्ला माबायदि जोङो 25 डिसेम्बराव जिसु ख्रिस्टनि जोनोम सान होननानै माबायदि सेलेब्रेसन खालामो, फोरबो खालामो होननानै गोबाङा सोङो। दा बेवहाय अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो लागै नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ इसे गुसुं भिडिअनि गेजेरजों फंनैसो जारिमिन बुंनायनि गेजेरजों 25 डिसेम्बराव माबायदि ख्रिस्टमासा जाबोखो बेखौ नोंथांमोननो फिननाय होनो आङो नाजादों। जारिमिननिफ्राय हयथ' माबाफोर गोरोन्थिफोर जायोब्ला आंखौ सुद्रायहरगोन। आरो आं मानो बे बाथ्राखौ बुंखो, जिहेतु जोंनि गेजेराव गोबां आखा फाखा रोंगौथि गोनां, जारिमिननि बाथ्रा रोंगौथि गोनां गोबां सुबुंफोर दङ। नोंथांमोना जुदि नायदोंब्ला, जुदि बहाबा गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना फिननाय हरगोन, कमेन्टनि गेजेरजों सुद्राय हरगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना नायलांदो मानो 25 डिसेम्बराव ख्रिस्टमास जाबोखो, बबे समनिफ्राय जाबोखो, सोर खालामबोखो, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना बे गुसुं भिडिअनि गेजेरजों डिटेल्सै मोनगोन। दे अब्ला जोङो जागायजेनदोनि। जेब्ला दिनै बुहुमा सोरांजों जोंखाङो, घन्टानि रिंनाया रिंसारो, मेथाइ रोजाबनाय जायो आरो जेरावबो मेरि ख्रिस्टमासनि गारां खोनानो मोनो। बे फोरबोआ बबेयाव, माब्ला, माबोरै जागायजेनदों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ गोबां मानसिफोरा सानो एबा बेनि फिननायफोरखौ नायगिरो जानांगौ। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसान नायगिरि नोंथांमोन, बरदिना मोनसे खालारल' नङा, बेयो मोनसे गोलाव जारिमिनारि दावबायनाय जाय रोजा रोजा बोसोरनि गोजाम समायखिराफोर, खोमसिजों बुंफबनाय संसार, रमान साम्रायजोनि राजखान्थि आरो इसोरनि सानथांखिनि गेजेरजों बारलांदों। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना मोनथिगौना, जिसु ख्रिस्टनि जोनोमा बै समाव जादोंमोन जेब्ला बुहुमा नैतिक, इसोरारि आरो समाजारि खोमसियाव गोदोना दंमोन। बै समाव जुदिया ओनसोला रमान खुंथायनि सिङावमोन। टेक्स होनांनाय, इनाय आरो गिनायनि नारसिमनाया मानसिफोरनि जिउनि मोनसे बाहागो जाबायमोन। बै समाव मानसिफ्रा सासे बासायगिरिखौ नेनानै दंमोन, जायनि सोमोन्दै इयुन बुंथिगिरिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो बुंदोंमोन दि बियो फैगोन आरो गावनि मानसिफोरखौ बासायगोन। बै समाव बेथलेहेम मुंनि मोनसे फिसा जायगायाव सासे साधारन कुमारी मरियमनि न'आव सासे गथ' जोनोम जादोंमोन। जोनोम जानाय गथ'आ राजमहलाव गैयामोन, सनानि पालाङाव गैयामोन, राजा फोलेरनि बरायनाय गैयामोन। खालि गंसे दिदोम, जिब जुनारफोरनि हां लानायनि दुंब्रुद आरो गंसे नाला दंमोन, एबा मोसौ खानानै दोनग्रा मोसौ गुलि न'। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसान नायगिरि नोंथांमोन, जिसुआ माबोरै जोनोम मोनदोंमोन बेखौ बाइबेला जोंखौ खिन्थायो, नाथाय बिनि जोनोम थि अक्ट'खौ बेयाव मख'नाय गैया। 25 डिसेम्बरखौ जेबो मख'नाय गैया आरो जोनोम सान फालिनो थाखाय जेबो बिथोन गैया। नायगिरि नोंथांमोन, बे बाथ्राखौ मोनथिगौना नोंथांमोना, गोदो गोदायनि ख्रिस्टियानफ्राबो जिसुनि जोनोम सानखौ फालियाखैमोन। बिसोरनि थाखाय जिसुनि क्रुसनि सायाव बोलि होनाय आरो थांखांफिननाया बांसिन गोनांथारमोन, मानोना बेनिफ्रायनो बासायजानायनि जारिमिना जागायजेनदों। अनजाग्रा नायगिरिफोर, गिबि 200 बोसोरसिम गिर्जायाव बरदिन मुंनि जेबो फोरबो गैयामोन। ख्रिस्टियान धोरोमारिफोरा गोबां समावनो आन्दोआव आरज गाबबाय थायोमोन, मानोना रमान सरकारा बिसोरखौ अनागारि खालामोमोन। गासै रमाव रंजानाय, मेथाइ रोजाबनाय, मोसानाय आरो अनथोबफोरजों सेटारनालिया मुंनि मोनसे फोरबोखौ फालिनाय जायोमोन। बेजों लोगोसेनो 25 डिसेम्बर खालि सान मोदाय सल इनभेक्सननि जोनोम सानखौबो फालिनाय जायोमोन। बै समाव सुबुंफोरा फोथायोमोन दि बे सानाव साना खोमसिखौ फेजेनो आरो सानफोरा गोलाव जानो हमो। बेखौ सोरांनि देरहासारनायनि नेरसोन होननानै सानजायोमोन। रमानफोरा सानखौ मोदाय महरै सानोमोन आरो बिखौ सिबियोमोन। बेबायदिनो समफोरा बारलांबाय आरो गोबां बोसोरनि उनाव 3थि आरो 4थि जौथायाव ख्रिस्टियान धोरोमा लासै लासै गोसारनो हमदोंमोन। गिर्जाया मोनसे गिदिर जेंनाजों मोगा मोगि जानांदोंमोन। मानसिफ्रा जिसुखौ फोथायबाय एबा नाजावबाय, नाथाय बिसोरो गावसोरनि गोजाम सुबुङारि फोरबोफोरखौ नागारनो साखा फारा नङामोन। बै समाव गिर्जानि दैदेनगिरिफोरा मोनसे रुजुजायै आरो जारिमिनारि थांखि लादोंमोन। बै समाव दैदेनगिरिफोरा बिथांमोनहा सानदोंमोन, जुदि सुबुंफोरा 25 डिसेम्बराव सोरांनि फोरबोखौ फालियो, अब्ला मानो बे सानखालिनो नंगुबै सैथो सोरांनि खौरां जिसु ख्रिस्टनि जोनोमखौ होनो हाया, बेबायदि होननानै। आरो मानोना बाइबेला बुंदों जिसुआ खोमसियाव जोंबाय थानाय संसारनि सोरां, मानोना सैथो सोराङा जिसु ख्रिस्टआनो, बेबायदि होननानै बिसोरो सानज्लायलायबाय आरो मोनसे थांखिखौ लाबाय।
अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बेबायदिनो समजों लोगोसे 366 ख्रिस्टाब्दआव 25 डिसेम्बराव गिबि खेबनि थाखाय रमाव जिसुनि जोनोमनि फोरबोखौ फालिनाय जादोंमोन। बे मोनसे जारिमिनारि सोलायनायनि जागायजेननाय। बे ख्रिस्टमास खुंनायखौ उनाव प'प जुलियास गिबिया मावख'आरि महरै बेखौ गनायथि होदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जिसुआ नंगुबैयाव 25 डिसेम्बराव जोनोम मोन्दोंमोन होननानै बुंनाया सैथो नङा। नाथाय बे बाथ्राखौ बुंनाया सैथो दि बे खालारखौ सायख'नायनि आन्दोआव मोनसे गोथौ इसोरारि सोलो दंमोन। खोमसिनि फोरबोखौ सोरांनि फोरबोआव सोलायनायनि मोनसे सोलो एबा थांखि एबा खामानि। आरो बै समावनो रमान सम्राट कन्स्टेन्टाइननि जिउआवबो सोलायगासिनो दंमोन। बिथाङा खृष्टान धोरोमखौ नाजावदोंमोन आरो ख्रिस्टियानफोरनो उदांस्रि होदोंमोन। जेब्लानो कन्स्टेन्टाइनआ उदांस्रि होबाय, अब्लाना ख्रिस्टियानफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय साफ्रोमबो सुबुंफोरा खुलायै गिर्जा जिरायनो हानाय जाबाय, खुलायै जिसुखौ खुलुमनो हानाय जाबाय। बिनि सिगाङाव सिरि सिरिसो आर'ज खालामनो गोनां जायोमोन, सिरि सिरिसो जिसुखौ खुलुमनो गोनां जायोमोन। कन्स्टेन्टाइनआ गावबो जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय आरो उदांस्रि होनायनि उनावनो बर्डिना लासै लासै रमनिफ्राय इउरप आरो बेनि उनाव गासै बुहुमावनो गोसारदोंमोन। बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफोराव, गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव, गुबुन गुबुन माहारिफोरनि गेजेराव बेयाव गावबा गावनि दोरोंफोरखौ दाजाबदेरनानै ख्रिस्टमासखौ खुंबाय। जेरैहाय जोङो ख्रिस्टमास ट्री होननानै बुङो, बर्डिन बिफां होननानै बुङो, बे जाहैबाय जार्मानिफ्राय फैदों। आरो बे ख्रिस्टमास ट्रीनि ओंथियानो जादों जोबनो गैयै जिउ आरो मिजिंनि नेरसोन। आरो साथाम गोनोगोफोरनि जारिमिना दान होनायनि दोरोंखौ जोनोम होदोंमोन। आरो बिनि उनाव समजों लोगोसे 4थि जौथाइनि दयालु सेन्ट निक'लासआ सान्ता क्लज जादोंमोन। ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोना मोनथिगौना, गेजेर मुगायाव बर्डिना मोनसेल' सानल' नङामोन। खालि 25 डिसेम्बरावल' नङा, नाथाय 12 साननि फोरबोमोन। बै समाव गिर्जायाव बेखौ गासै 12 सान फालिदोंमोन, बेखौ 12 साननि फोरबो खालामदोंमोन। आरो बै समाव मण्डलियाव थुनफावथाय दिन्थिफुंदोंमोन, मेथाइ रोजाबनाय खालामदोंमोन आरो मानसिफ्रा गावजों गाव ओंखाम रानज्लायदोंमोन एबा जाज्लायदोंमोन। आरो बैफोरनि गेजेरावनो मोनसे बेबायदि समबो फैबाय जेरावहाय बर्डिनखौ लानानै गोबां दाङाबाजिफोरबो जाफैबाय। बेयावखाय गोबां जायगाफोराव बर्डिनखौ बेन खालामबाय जे बर्डिना बियो थिग नङा, बेखौ खालामनाया मोजां जायाखै होननानै गोबां जायगाफोराव बन्द' खालामबाय। बर्डिनखौ बै समाव जाय हादोरफोरा बन्द' खालामदोंमोन बिथांमोना बुंदोंमोन दि जि बर्डिनखौ फालिनाय जादों बे फालिनायफोरा गासैबो बुहुमनि नेमखान्थिफोरजोंसो फालिनाय जादों होननानै गोबां हादोरफोरा बुंबाय। बेयावखायनो बिसोरो बर्डिनखौ नेवसिबाय एबा नेग्लेक्ट खालामबाय एबा स्टप खालामबाय। जेरैहाय आमेरिका आरो इंलेन्डआ बे ख्रिस्टमास खुंनायखौ बन्द' खालामदोंमन। जुदिअ आमेरिका आरो इंलेन्डआ बै समाव बन्द' खालामदोंमोन, नाथाय बर्डिनखौ बन्द' खालामनो हायाखसै। मानोना बिनि गुदियाव मानसिनि गोसोआव मोनसे खौरां दंमोन, अननाय, मिजिं आरो बासायजानाय। नंगौ अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बर्डिना सोरां, साजायनाय, मेथाइ आरो अनथोबफोरजों बुंफबनाय। बहाबा एबा बबेयावबा ख्रिस्टमासआ मोनसे फालांगि जाबाय, बबेयावबा मोनसे केबल परम्पराल' जानानै थाबाय। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जारिमिना जोंखौ गोसोखांहोयोदि बर्डिननि गोसोआ बेफोर गासैनिख्रुइबो गोथौसिन। बेयो इसोरनि जारिमिन, जाय मानसिनि महर लादोंमोन, जाय बुहुमखौ बासायनो थाखाय सोरगोखौ नागारदोंमोन, जाय राज उलाफादनि अनगायै क्रुसखौ बजबना लादोंमोन। जोबथारनायाव अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बे सोंथिया जिसुनि जोनोमनि अक्ट'नि सोमोन्दै नङा। गुबै सोंलुआ जाबाय, जिसुआ जोंनि जिउआव जोनोम मोनबायना मोनाखै? बे सोराङा दिनैसिमबो जोंनि खोमसिखौ होखारबायना होखाराखै? बेनो बर्डिननि सैथो जारिमिन आरो बेनो बेनि थार ओंथि। नंगौ अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै बाइबेला जोंनो 25 डिसेम्बरखौ जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान होननानै मोनथिहोआखै। नंगौ, नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो जागायजेननाय जारिमिनखौ नायोब्ला जोङो बेखौ मोजाङै मोनथिनो हायो। 25 डिसेम्बराव मानो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ खालामनाय जाखो? जों बे जारिमिनखौ बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो हमदांनो हादों। मोनसे थांखि, इसोरनि थांखि दङ आरो बे थांखिनि गेजेरजों गासै खामानिफोरा जाबोदों। बै समाव गोबां रायजो राजाफोरा, गोबां सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, ख्रिस्टियान होननानै मुं लाबाय, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय। नाथाय बुहुमनि जिथु नेमखान्थिफोर दङमोन, गोदो गोदायनि नेमखान्थिफोर दङमोन, मुसुखा खुलुमनायनि खान्थिफोर दङमोन, सानखौ खुलुमनायनि खान्थिफोर दङमोन, बैफोर गासैखौबो फोजोबनो थाखायनो जाय दैदेनगिरिफोर दङमोन बिथांमोना सिन्ता खालामनानै
बे खामानिखौ मावदों आरो बेयाव थारैनो इसोरनि आशीर्बादा दङ आरो बेयाव थारैनो जिसु ख्रिस्टनि दैदेननाया दङ, जायनि जाहोनाव बै समाव गासै बै खोमसिखौ फोजोबस्रांनो हादों आरो बे खोमसिनि जायगायाव सोराङा फैदों। जि समाव 12 दिन मानसिफोरा मोदाय खुलुमदोंमोन, सानखौ खुलुमदोंमोन, बैफोर गासैखौबो नागारनानै जिसु ख्रिस्टखौ खुलुमबाय आरो दिनैसिम खुलुमगासिनो दङ। अनजाग्रा नायगिरिफोर, नंगौ दिनै गोबां मानसिफोरा सोंलु खालामो जे 25 डिसेम्बरा बाइबेलाव लिरनायानो गैया, अब्ला मानो जिसु ख्रिस्टनि जोनोम सानखौ खुंनो होननानै। नंगौ, बिथांमोननि सोंलु खालामनायाबो सैथो। नंगौ, बिथांमोननि सोंलु खालामनाया मोजां जादों, सैथो जादों। नाथाय इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि जेबो सम गैया, बबेबा दिन तारिख गैया। जों गासै सानावनो खुलुमनो हायो, गासै सानावनो जिसु ख्रिस्टखौ खुलुमनो हायो, सिबिनो हायो। 25 डिसेम्बराव खुलुमनायाबो जोंनि थाखाय जेबो गोरोन्थिनि बाथ्रा नङा, जेबो गोरोन्थि गैया, मानोना जों खुलुमनो थाखाय गासै समावबो हायो। दा बेखौ जों मोनसे स्पेसियेल दिन हिसाबै खालामनानै लादों आरो बेखौ खुलुमनाय सिबिनायाव जोंहा जेबो गोरोन्थि गैया, मानोना जोङो सोरबा मोदायखौ खुलुमाखै, जोङो केबल बै जिसु ख्रिस्टखौनो खुलुमदों। अनजाग्रा नायगिरिफोर, सोरबाया बेखिनियावनो गोबां सोंलु खालामनो हागौ, जोङो बाइबेलनि गोजानाव थांनानै खामानि मावदों होननानैबो बुंनो हागौ। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, केबल मुंल'सो होदों, नाथाय जोंनि खुलुमनाय सिबिनाया बे मोनसेयानो। जेखि जादिया अनजाग्रा नायगिरिफोर, जि गोसोनि गोबां सोंलुफोर दङमोन, जों जिहेतु गोबाव बोसोरनिफ्राय ख्रिस्टमासखौ खुंबोगासिनो दङ, नाथाय जोंनि गोसोआव हयथ' बे मिथिनो लुबैनाया दङमोन जे 25 डिसेम्बराव बाइबेलाव लिरनायानो गैयाब्ला बोरैथो 25 डिसेम्बराव ख्रिस्टमासआ जाबोखो होननानै गोबांहा गोसोआव सोंलुफोर दङमोन। आरो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना क्लियार जाबाय होननानै आङो एसेब्लाबो सानदों। आरो गोबां जोंनि गेजेराव गोबां जारिमिन रोंग्रा सुबुंफोर दङ, आखा फाखा सुबुंफोर दङ, रोंगौथि गोनां सुबुंफोर दङ। हयथ' बिथांमोननि नोजोराव आंनि बुंनाया माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ सुद्राय हरगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायदों। फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन। बयहाबो गोजोन रंजानायनि ख्रिस्टमास जाथोंसै, बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।